जोङो बिनि दयाखौ जों मोनबाय आरो जों आगोलनि जेनोखि खोथा बायग्रा मिस्टार जे नार्जारी बिथांखौ जों दिनै सार्केलनि हुदाबादि आरो जोंनि मण्डलीनि गेजेरजों जोङो दिनै बिदाय होबाय आरो इयुन बिथिं जों बे मण्डलीनि जायनाखि दैदेनगिरि बे हाफ्राम जायखौ बुङो बेखौ जोङो गोदानै सायख'थ'वाखै नाथाय बिनि सायख'नायनि हाबाफारिखौ जोङो कमिटिनि गेजेरजोंसो खालामगोन आरो दिनै जे जोङो बिथांखौ गाजा गोमजायै जे बिदाय होनो हाबाय बेयाव इसोरनि दया दं आरो इसोरा बे हाबाफारिखौ मावफुंदों आरो नुजाफैनो हानाय साफ्रोम हांख्रायजानाय बादि नुजाफैनाय आलासिफोरखौबो आं बे समाव हामबाय होनदों मण्डलीनि कमिटिनि प्रेसिडेन्ट जानानै आरो इसोरखौबो हामबाय होनदों। गिबि सिन्दराव जोंनि सोरजिगिरि गोथां इसोरखौ आङो बे समाव हामबाय होनदों। बेजों लोगोसे नोंथांमोननि बे चेनेलाव नोंथांमोनखौबो आङो हामबाय होनदों। दा दिनैनि नैबे दुंबाजार एन.एल.स मण्डलीखौ दैदेननो थाखाय इसोरा आरो बे मण्डलीया आंखौ मन'नित खालामनानै थांनाय 2009 मायथाइनिफ्राय आंखौ सायख'नानै होदों आरो बे हाबाफारिखौ आङो इसोरनि गेदेर अननायजों मावै मावै दिनै नैबे 2023 मायथाइसिम सार्केलनि हुदा बायदि बे समाव आजिरा होनायनि सम आंहा सफैबाय आरो बे आजिरा होनाय समावबो जोंनि बे दुंबाजार एन.एल.स मण्डलीया बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोबोद गाजा गोमजा थाखा फैसा खरस खालामनानैब्लाबो मेहेर गोनां खालामबाय। दा बे हिसाबै मण्डलीखौ आरो इसोर आफाखौ हामबाय होनदों आरो आंनि नैबे एसे गोबाव इसोरनि हाबा मावबोनायाव इसोरा हेफाजाब होनानै दैदेननायनि थाखाय आङो जोबोद रंजायो खारन आङो खुनु मोनसे बिपद आफद जायाजासे आंखौ इसोरा सशरीरै गावनि बोर आशीर्बादखौ होनानै आंखौ दैदेनबोबाय। बेनि थाखाय आं इसोर आफाखौ हामबाय होनदों। लोगोसे जोंनि बे मण्डली कमिटि प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै जेसेबां मेम्बार आरो इसोरखौ खुलुमग्रा बिमा बिफा बिदा फंबाय साफ्रोमखौबो आङो बे समाव जोबनो गैयै आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होननाय थाबाय। आङो 14 बोसोर 13 मास 23 दिन बे समावथ' जोंनि बे दुंबाजार मण्डलीयावहाय गासै इसोरखौ खुलुमग्रा न'खरफ्रा 147 घर आरो सुबुं अनजिमाया 643 जन। दा बे गासै सुबुंफोरनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ आङो बिथांमोननो जासियो। आरोबाव बिथांमोना आंखौ बै समाव जेरैबायदि दैदेनबोदों नैबे उननि समावबो जायहा दैदेनगिरि हिसाबै सायख'जागोन बिथांनि दैदेननाय आरो बिथांनि सालायलांनायनि गेजेरजों जेन सिगां जेरैबायदि रुजु रुमु नों नागारा आं नागारा गासै हाबाफारियाव खौसे जानानै मावफुंनो खाबुखौ होदों। नै दानि बे उननि फिरियावबो बे एखे खाबुखौनो बे सहभागिताखौनो मण्डली साफ्रोमखौबो होनो थाखाय आङो खावलायहरनाय थाबाय। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां।